VCDCनि सेक्रेटारि पस्टनि साख्रिया आसाम स्टेटनि SIU नि फाइनेन्सियेल क्लियारेन्स गैया। आसाम स्टेट फाइनेन्स कमिसननिफ्रायसो होगोन होनना लिरनाय दं। प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ ओरैनो ब्लेंक फायार सेंग्रा सिख्लानो बे एपइन्टमेन्टखौ राननाया सबनिसाय गोरोन्थि जादों। कारन पस्टआ दंखायो, नाथाय बबेनिफ्राय बेथन होगोन, बबेनिफ्राय सेलारि मोनगोन, आसाम सरकारा दासिमबो क्लियारेन्स खालामनानै होआखै। बे स्टेट फाइनेन्स कमिसना माब्ला बन्द जागोन बुंनो हाया। बिनि ओंथिया बेनो बे VCDCनि बेथना अरायथा नङा, बुंदों बिक्रम दैमारिया। SIU एप्रुभ गैयाब्ला मोनसे साख्रिनि मोनसे पस्टआ जेबोआनो गैया। बेयाव दरमाहानि जेबो माब्ला मोनगोन माब्ला मोना बिनि जेबो गुदि खोथा गैया जानानै दङ नैबे एखे VCDC सेक्रेटारि पस्टआ। VCDCनि सेक्रेटारि पस्टआ 2003 मायथाइनि BTC गोरोबथानि बायदि एबा हाग्रामा महिलारि बिथांनिनो आसाम सरकारनियाव नांगौ होनना बिखानाय बायदि होनायनि खोथाखौ रोखा खालामदों आसाम सरकारनि PNRD डिपार्टमेन्टआ। नै फोरमाना बेनो। VCDCनि सेक्रेटारि पस्टनि साख्रिनि सायाव डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों बिक्रम दैमारिया मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय, नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं जोबोर गोनां खोथा आं फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना मोजाङै खोनासं। नैबे लेखाखौ नोंथांमोना मोजाङै नाय, आं होगोन। VCDC सेक्रेटारिनि पस्टआ आसाम सरकारनिफ्राय फैबाय। पस्टआ दङ, नाथाय बे पस्टनि एगेन्स्टआव जेब्ला सासे बिजाथिया बिनि एपइन्टमेन्ट मोनगोन, बियो बबेनिफ्राय दरमाहा मोनगोन, बेहा SIU एप्रुभ दं ना गैया, फाइनेन्सियेल क्लियारेन्स दङ ना गैया, बेखौ मोनथिया लासेनो प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ ओरैनो ब्लेंक फायार सेंग्रा सिख्लानो बे एपइन्टमेन्टखौ राननाया सबनिसाय गोरोन्थि जादों। कारन पस्टआ दंखायो, नाथाय बबेनिफ्राय बेथन होगोन, बबेनिफ्राय सेलारि मोनगोन, आसाम सरकारा दासिमबो क्लियारेन्स खालामनानै होआखै। SIU एप्रुभ गैयाब्ला मोनसे साख्रिनि मोनसे पस्टआ जेबोआनो गैया। बेयाव दरमाहानि जेबो माब्ला मोनगोन माब्ला मोना बिनि जेबो गुदि खोथा गैया जानानै दङ नैबे एखे VCDC सेक्रेटारि पस्टआ। बेयाव लिरना होदों आसाम स्टेट फाइनेन्स कमिसननिफ्राय बुंदों डिभल्युसन ग्रान्ट, मोनसे ग्रान्ट, हामायन' ग्रान्ट, बे ग्रान्टआ फैब्लासो मोनगोन, फैयाब्ला आरो मोना। माब्लानि समाव बन्द जागोन? अब्ला बेबायदि प्रक्रियाया लामाया फिनिशिं जायैयावनो दासो प्रसेसआव दंबाय थायो। SIU एप्रुभ माब्ला जागोन ना जाया, बे पस्टनि आन्दाराव SIU एप्रुभ जागोन ना जाया दासिमबो खोन्थानोनो हाया। अब्ला बे क्लियारेन्स गैयालासेनो प्रमद बर'आ बोरै साख्रि होनो हाखो? रायजोखौ थगायनाय जायाखै होनबा? सेंग्रा सिख्लाखौ थगायनाय जायाखै होनबा? थगायनाय जादों। बेयाव लिरनाय दंखायो BLTनि मेम'रेन्डाम सेटेलमेन्टआव 5.4 होनना बुंदों। बेयाव स्पष्ट लिखादों हाग्रामा महिलारिनि एकर्डनि समाव 5.4 आव बे VCDC सेक्रेटारि पस्टखौ मोननो थाखाय मेम'रेन्डाम होदोंमोन। बे मेम'रेन्डाम होनाय बायदिनो बे पस्टआ फैबाय बिटिआरआव होननानै लिरना होखादों। बे रावबो प्रमद बर'आ लाबोनाय नङा। बे जाबाय हाग्रामा महिलारियानो लानानै फैनाय BLTनि नैबेयाव लिरनाय दंखायो BTC एकर्डआवनो लाना फैनाय होनना बुंखादों। मोजां, दानि दिनाव प्रमद बर' बिथांनि समाव जाफैबाय थिग, किन्तु आधरा दरमा बबेनिफ्राय मोनगोन, सेलारिया बबेनिफ्राय जागोन, बिनि फाइनेल कनक्लुजनानो जायै सिगाङावनो बियो राजनितिकनि लाबालाबाव एपइन्टमेन्टखौ दांनानै होबाय। सेंग्रा सिख्ला भिक्टिम जाया होनबा? आद्रा जाया, बबेनिफ्राय दरमाहा मोनगोन? बेनिखायनो बेबायदि थखायनाय आरो थखायनाय बेसेबां गोजान खारनो, बेसेबां गोजानसिम खारनो थखायनानै? दा नों हमजाबाय, आंखौ बिदों, आंनियाव नै बेयाव बिक्रम दैमारि लिरना दंखायो, आंनियाव रिपर्टखौ डिरेक्टरा हरखादों। बेयाव स्पष्ट बिदिबाय नै बिक्रम दैमारि, बेयाव जेबो SIU एप्रुभ गैया, जेबो फाइनेन्सियेल क्लियारेन्स गैया बे VCDC पस्टनि सिङाव। बेखौ रायजो राजा मिथिना ला। खस्थ' मोनगोन, किन्तु फिनिशिं जायि सायावनो प्रमद बर'आ गावखौ जा देखायनो सानदों बेयावनो दिनै बिथाङा गाब्र'बाय। थेंक इउ।